आयौ नै थाइजौ फिथाइया जि गोमोन जि जानो लुबैदों आंहा खिन्थु जोंहानि नङा आरोना मालायनि थाइजौसो ओरैनो न' खाथिनि सोर जानो लुगैया जानांगौना जानो लुबैदोंहां बैखौ मोनबा जागौमोन आं बेखौ नै सासेया मा सायदों फाथो सायदों ओमफ्राय दा आङो बिथिंहाय मा संगासिनो बयलारजों आलु दा सायफिनखादोंना लोगोफोर माने आङो दै ससनिफ्रायनो लानो हायासै गासैबो संनो रोंखायो होमबाबो दा सायफिनदों आरो दामफ्रानो जानायनि अनगा आरो जेबो गैया जानांगौ लोंनांगौ सानसेयावबो फैखानांगौ होननायासो जासिगोन